खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो बांद्राय सम गोलाव लायालाबासिनो थोंजोङै अमर सिंह ब्रह्म सार बिथांनि खेंफोरथि होनाय मैयाहाय बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथांनि बुंनाय माखासे खोथानि फारसे अमर सिंह ब्रह्म सारा रिप्लाइ हरदों थोंजोङै आरो लोगोसेनो खोनाफेरि आरो खोनानानै ओरैबायदि माने रागा जोंथावना माखासे जे जालांनाय जाथायनि फारसे दिनै बिथाङा स्पष्टयै फोरमायथिनानै होदों। नोंथांमोना थोंजोङै भिडिअखौ नायोब्लानो गासिबो खोथाखौ स्पष्टयै बुजिनानै मोनगोन। बेनिफ्राय आं जितु मोनसे अलरेडि भिडिअ होना दोनदों बिटिसि बिटिआरनि सोमोन्दै नैबेनि बागैबो नोंथांमोना नायनो हागोन। आं डेसक्रिप्शनाव लिंकखौबो होना दोनगोन आरो नटिफिकेशनावबो नोंथांमोना मोननो हागोन। थारैनो सासे एग्जिकिउटिभ इएम जालायनानै बिटिआर गभ नैबेनि फारसे अमर सिंह साराबो अलरेडि दिनै नैबे बाइटआव होदों आरो आंबो अलरेडि मैया मोनसे भिडिअ होदों। नोंथांमोना बेखौ चेक इन खालामनो हागोन। स' लेट्स स्टार्ट द भिडिअ। जनि मानसिफ्रा आथिं आखाइ दानखुबो बिथाङा सेननि ना नायनानै न'आव फैबाय थानाय समाव फरेस्टनि एनजिअनि केडारफ्रा बेखौ फेन्दायाव गावनानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलजों बिथांखौ गावथारदों। होमबा सिन्था खालामनानै नाय मा सारखौ जे बुंदों नोङो जे बिटिसिनिसो सिफ जायो बिटिआरनि जाया प्रमद बर'आ बिटिआरनि जागोन। कारेक्ट खोथा न'निफ्राय हमनानै लांनानै थाख्लाय दै सेराव गावथारहैदों अस्त्र नागिरहोनो लांनानै। जाहारबारि गामिनि जथुमा बसुमतारी 24 बोसोर बैसोनिमोन। बेखौ उन्दुबाय थानाय समाव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेबो नोंथांनि खोथा बुंनायाव दङ बे एखे केसेटआवनो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे आदर्श नीतिजों बिनि आदर्श नीतिजोंसो जोङो गेरेमसा बर' हारि दानो जोङो इउपिपिएलआ नाजादों बा खामानि मावगासिनो दं होनदों। बिटिआर सुक्तियाव नोंथांमोनहा मा लिरनानै गारबोआ Negotiations were held with both organizations for comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. माबे लिरखो उपेन्द्रनि आदर्श नीतिया सेपारेट स्टेट बिनाय आरो नोंसोरो उपेन्द्रनि बे आदर्शखौ थबस दानस'नानै माने कम्प्रिहेन्सिभ फाइनाल while keeping intact the टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामला अर्थात आसामखौ बोखावला होननानै बोरै लिरना फैदो। बेनो नोंथांमोननि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीति फालिग्राया। आरो नै बाहाय दङ दा गावनि चेन्जिं ट्रेन अफ दि बड'लेण्ड ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड होननाय मोनसे बिजाब दिहुनदों। बेवहाय भास्कर ज्योति महन्त डिजिपि रिटायार्ड डिजिपि अफ आसाम बाहाय बिथाङा लिरदों जे 1987 निफ्राय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिननिफ्राय स्लगान होबोनाय डिभाइड आसाम 50-50आ नैबे 2020 नि 27 जानुवारिनि प्रमद बर'नि बिटिआर एग्रिमेन्टनिफ्राय जोबफैबाय। This is the end of the Bodoland demand होननानै बुंबाय। होमब्ला बे सासे डिजिपि आसामनि टप माने पुलिस अफिसारानो बेबादि लिरनाय होमबा बेबो मोनसे प्रुफ होबाय। अफिसारानो बेबादि लिरनाय होमबा बेबो मोनसे प्रुफ होबाय जे नोंसोर गमामायै बर' रायजो राजानि रायजो सेपारेट स्टेट डिमान्डखौ नोंसोर गारबाय। होमब्ला बेयो बोरै नोंथांमोनहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिजों मावदों होननानै बुङो। रन्जित नोंथां लाजिया नोंसोर बिदि बुंनो हिसाबावथ' लाजिथारनांगौ। नेभार इउ हेभ फल'ड द आइडिय'लजि एन्ड प्रिन्सिपल अफ उपेन्द्रनाथ ब्रह्म रेदार इउ डेस्ट्रयड अल दि आइडिय'लजिस एन्ड प्रिन्सिपल्स अफ उपेन्द्रनाथ ब्रह्म। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमाया हयथ' नोंसोरखौ दं बिथांनि सावआव नोंसोर गोग्लैनोसै बावला। आंथ' सानदों बे देग्लायनि बिटिसि इलेक्सनावनो नोंसिनि माने बेनो फार्स्ट नोंसोर बिटिआर गभर्नमेन्ट आरो बेनो लास्ट बिटिआर गभर्नमेन्ट जोब्बाय नोंसिनि नाटकआ। बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नोंसिनि ठकबाजि खालामनानै सुक्ति खालामनाय
बर'फोरनि आदर्श नीतिखौ नोंसोर गारनायनि थाखाय नोंसिनि सायाव हयथ' बिराद बिथाङा अन्तरात्माया खुद्रिनानै दं एबारनिफ्राय नोंसोर जोब्बाय रन्जित नोंथाङाथ' नोंखौ बिराद सुपार हिर' माने हिटलार टाइप नोंथाङा साननानै लायो दा नोंथाङा गावखौनो गाव बिराद गोरों सानो खिन्थु नोंथांनि रोंनाया बेसेबां नोंथाङा बबे दैनि गाथोन दै गोथौनि ना थौलिनि ना मावा ना सान्दा दिनै बर' रायजो राजा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया नोंथांखौ सिनायनो बाखि गैला नोंथांनि आखल आखु नोंथांनि बिहेभियार नोंथांनि रायजो खुंनाय केपासिटि बयबो दिनै मिथिबाय उन्दै गिदिर आं नोंथांखौ रिमाइन्ड खालामनानै होनि नोंथाङा 2021आव जाहारबारि गामिनि जथुमा बसुमतारी 24 बोसोर बैसोनिमोन बेखौ उन्दुबाय थानाय समाव फरेस्टनि एनजिअनि सोद्रोमा बिथांमोनहा मेगन बुख्रुबनानै फैदों दा मेगना खाना जानानै थाबाय ट्राक बे मानसिनो मेगनखौ सिकित्सा खालामनो थाखाय नोंथाङा ट्राक गंसे दंफां सेंसन हरनानै बेखौ फाननानै मेगनखौ सिकित्सा खालामहोदोंमोन नाथाय मेगना टटेलि खाना जाबाय मेगन नुनो मोनला सासे मानसिनि जिउ खांनांगौआ मेगन नुयैनि थाखाय दिनै अन्धकार जाबाय बेहायबो नोंथांनि अरिहना दङ नोंथांनि माने बेवहाय नोंथांनि किसु एंगेजमेन्ट बा इनभल्भमेन्ट बेवहाय नोंथांनि दङ 9/12/2022 नोंथाङा निस्सय गोसोआव दङ बेनामिन बसुमतारी बिफा हायथा बसुमतारीखौ बिथाङा सेननि ना नायनानै न'आव फैबाय थानाय समाव फरेस्टनि एनजिअनि केडारफ्रा बेखौ फेन्दायाव गावनानै जखम खालामो सन्त्रास गावग्लुं खालामनानै फेन्दायाव गावफायनानै नोंथांमोनहा बेखौ जखम खालामनानै दिनै फंगु खालामो दा मानसिखौ मोन्दों होननानै बेयो दंफां लायदों जुदि गमामाय लायदोंबा खानानै दोनना बेखौ जेलाव हरनो हायामोन मानो डाइरेक्ट फेन्दायाव गावखौ एनजिअनि मानसिया बहा सिलाय मोनखो बोरै गावनो हाखो नोंथाङा बेखौ मालाबा रिप्लाइ होनायसाय खेंफोरथि होनायसाय बेखौ मालाबा रिप्लाइ होनायसाय खेंफोरथि होनायसाय जे एनजिअनि मानसिया बोरै सिलाय मोनखो नोंथाङा क्लियारिफिकेसन हो दा बेबादि नोंथाङा सन्त्रास बिटिसिआव हाग्रा ओनसोलाव मानसिफोरखौ सिगिग्लुंदों सन्त्रासबाद खामानि मावदों नोंथाङा आरो आं नोंथांखौ बुंबावगोन फैगौ 11 मार्च 2022आव आनन्द बसुमतारी गामि अक्सिगुरि गामिनि अक्सिगुरि रायमनानि बन लायनो थांनायखौ सिखा खुख्रिजों जनि मानसिफ्रा आथिं आखाइ दानख्रुबो बन लायनो थांबा गोदो गोदायनिफ्रायनो हाजो ओनसोलना बन लायनानै जाग्रा बन फाननानै जाग्रा जोंहा बर'नि मोनसे कालचार ट्राइबेलनि आखुआनो हाग्रा बंग्रा थांनानै नाहा मैहा थांनानै बन लायनानै जाग्रा बे मोनसे कालचार दिनै नोंथांमोनहा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनाय लोगो लोगो नोंथांमोनहा सरकार दानाय लोगो लोगो दिनै हरखाबै गासिबो बर'नि कालचारखौ बोलोयै एकदम माने बोलो बाहायनानै हथारै फोजोबस्रांनो नाजानाया बे थिग जायाखै नोंथांमोनहा लासै लासै मानसिफोरखौ हय इलिगेल मावदों साजा हो आयेन बिजिर नांगौबा जेलावसो नाथाय नोंथांमोनहा माब्रै डाइरेक्ट नोंसोरो माने आयेनखौ आखायाव लायो आथिंखौ बिथांनिखौ हान्थुखौ दानख्रुबबाय RNB हस्पिटालाव रायजो राजाया फैसा खांनानै सिकित्सा खालामबाय नोंथांमोननि थरफनिफ्राय बा एनजिअनि थरफनिफ्रायथ' एक फैसाबो बिथांनो दान होनाय जायाखिसै हेल्प होनाय जायाखिसै दा बे बेसेबां नोंथाङा माने इनहिउमेन एक्टिभिटिस नोंथाङा खालामगासिनो दङ 14 आगस्ट 2023 नाबेश्वर बसुमतारी मालिबिटा चिरांनि बे चिरांनि मालिबिटानि गामिनि नाबेश्वर बसुमतारी बिथांखौ फरेस्टनि मानसिफ्रा न'निफ्राय हमनानै लांनानै
थाख्लाय दै सेराव गावथारहैदों अस्त्र नागिरहोनो लांनानै लां अस्त्रखौ नागिरहो नाथाय बेखौ लांनानै फल्स नागिरफ्लानानै मानसिखौ दै जिङाव गावथारनानै गारबोनाया बे नोंथांमोननि बिराद आयेननि बिरुदि जादों जे सासे मानसिया दायोबा हमनो मोनखानाय मानसि जेलाव सोदो नांगौबा जुदि केसा गिदिरबा थैजासे पानिशमेन्ट जेलाव सोदो बिदि होननानै मानो गावथारनांगौ बर' मानसिफ्रा बर'खौनो नोंथांनि फरेस्टनि मानसिया बर'खौनो गावथारनो खुनु एसेबो गोसोआव हमथानाय गैया दिदाबद गैया निस्थुर भाबै अननाय खाननाय गैयालासे नोंथाङा मानसि बुथारहोगासिनो दं एनजिअनि थ्रुयै बा डिपार्टमेन्टनि थ्रुयै दा नोंथांनि बेखौ नायोबा नोंथाङा जे एकदम हिउमेनिटि गैया नों जे सासे मानसि मनुष्यत्व गैया बे जिनिसा प्रकाश जायो रन्जित नोंथाङा सासे क्वालिफाइड मानसिमोन हाइलि क्वालिफाइड किन्तु दा नोंथांनि एक्टिभिटिसजों नोंथांनि खोथा बाथ्रा बुंनायजों नोंथांनि बिटिसि बिटिआरनि कनसेप्ट गैयैजों नोंथांनि बिटिआरनि दफाफोरनि सायाव नलेज गैयैजों बेखौ नायोब्ला नोङो सासे लेखा रोङै साइसनिसो मानसि नोङो दा नोंथांमोननि चिफ प्रमद बर'आबो सायाव बिराद सालु देखायो गावखौ बिराद गोरों देखायो थाथिखे खुगा बिजौआव सालाय बिजौआव फेर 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 बाथ' दाउ आवरायनाय बादि आवरायो नाथाय सिङावथ' एसेबां बुजिनाय साननाय गैया रन्जित नोंसिनि चिफआ जायखौ नों सार होनो प्रमद बर'आ बेसेबां फरायनाय आं खोनानायावथ' हायार सेकेन्डारि पासल' होननानै आङो खोनानो मोन्दों होमबा जों क्वालिफाइड हाइलि क्वालिफाइड होननानै बुंजाया नाथाय बिथांनाव माने नकल बुद्धि थगायनाय बुद्धि बिराद दङ नोंथांमोननि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा 17 सेप्टेम्बर 2023 खालि हेमन्त नार्जारि जाहारबारि बिथांखौ PMY न' लुनायनि खिरखिनि थाखाय दंफां थुख्रा फिसा गुसुं बिथाङा साइकेलजों नारनानै लायदोंमोन बेखौबो एनजिअनि मानसिफ्रा हमनानै लाखिनानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलजों बिथांखौ गावथारदों होमबा सिन्था खालामनानै नाय दंफां थुख्रासे लायनायाव गावथार जानांगौ नामा पाब्लिक मानसिया माथो जों खोनायो नोंसोरो ट्राके ट्राक फरेस्ट एनजिअनि दारै 2 नाम्बारनि दंफां फाननानै जानाय गोबां खोनायो रायजो राजायानो हाग्रा ओनसोलना जोंनो खिथाहरो नोंथांमोनहा गोबां दंफां फानखोमानानै जायो होमबा नोंथांमोननि एनजिअनि केडारफ्रा दंफां फाननानै जायोबा बेहा रेहाय दङ दाय गैया आरो बेनिफ्राय पाब्लिक मानसिया खिरखि लुनो सोरबा न' लुनो दंफां एसे हाग्रायाव लायोबा बेखौ नोंथांमोनहा गावथारो मा रोखोमनि जास्टिस बेलाय रन्जित बसुमतारी फेरेंगा नोंथां what kind of justification you are doing in the BTC after having the power बेयो थिग जादों नामा रन्जित नोंथांखौथ' आङो MA पास रायलायनायखाय सासे बिराद मोजां भद्रलक जेन्टेलसो सानदोंमोन नोंथांनि माखासे लेंगुवेज बाहायनायफ्राबो एकदम खोनासंजाया नोंथांनि सोदोबा माखासे ओरैबादि नों बाहायो खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो जों खोनानानै जोंनो लाजियो बायदि मैया गाज्रि होनथारो आं बुंला दा नोंथाङा बेफोरबादि बेड वार्ड्स माने आनपार्लामेन्टारि वार्ड अबसिन वार्डफोरखौ नोंथाङा बाहायनो नाङा नों सासे गभर्नमेन्टनि दायित्वशील बेक्ति जाबाय रुलिंआव थाबाय गभर्नमेन्टनि सासे EM जाबाय नोंथांमोननि लेंगुवेजफ्रा मलायम जानांगौ गुरै जानांगौ दा रन्जित बसुमतारीनि सायाव हाग्रामा सारखौ जे बुंदों नोङो जे BTCनिसो चिफ जायो बिटिआरनि जाया प्रमद बर'आ बिटिआरनि जागोन कारेक्ट खोथा फरायनानै नाय लेखाखौ रन्जित गभर्नमेन्टआ BTCसो गतिके चिफआ BTCनिसो बिटिआरनि चिफ नङा
नंखाय नंबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि नोंथांमोननि सेक्रेटारिफोरनाव सों दानि इलेक्सना बिटिआर इलेक्सन नङा बिटिसि इलेक्सनसो बियो रनजित बेफोरखौबो दाबो कनसेप्ट लानो हाया 5 बोसोर इएम बोरै जाखो दा नंखायनो नोंथाङा सानै हयै खोथाखौ बुं चान्स मोनबानो सोरखौबा जावख्लाबनाय दानख्लाबनाय बेबादि खालामनो नाङा आंखौथ' नोङो आंजों बारा दाजुजिखा होनखायो आं रनजित नोंथाङा आंजों जुजिनो हानाय केपासिटि गैया आरो जुजिनोबा जुजि आंबो जुजिगोन आंहाबो जुजिगोन आइ हेभ गट माइ केपासिटि नोंथांखौ फेजेननायनि जथेस्थ' खायदा कौशल आरो टेलेन्ट आंहा दङ होननानै आं सानो नों आंजों हानाय नङा प्रमद बर'आनो दासिम आं बुंनायखौ मोनसेबो रिप्लाइ होनो हायाखै राकेश ब्रह्म मोनसेबो रिप्लाइ होनो हायाखै राजु नार्जारि मोनहाबो मोनसेबो रिप्लाइ होनो हायाखै साइड दाननानै थाजोबनांदों आरो नोंथाङाथ' आंजों मा जुजिनो दा बेखिनिखौनो क्लेरिफिकेसन हिसाबै हाग्रामा महिलारिया सैथो खोथा बुंदों बिथाङा बिटिसिनिसो चिफ जागोन नोंसोर प्रमदआ बिटिआरनि जायोना मायो आं मिथिया आरो बिटिआरआ गभर्नमेन्ट नामा नागिरहै बिटिआरआ गभर्नमेन्ट नामा इज बिटिआर ए गभर्नमेन्ट नों नुगोन इट इज ए एरिया नोंथांमोननि बेफोरबादिनि थाखायनो बिटिआरखौ गप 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 होनबाय थानायखौ खोनानानै जोंना मानाव गेदेर चिफ मिनिस्टार नोंथांमोननि चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सानसेखालि नोंथांमोनखौ बुंनो बाध्य जादों नोंथांमोनहा बिटिआर गप गप होनबाय थानो নহয় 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 बिटिआर খন गप নহয় गवर्नमेंट तो एटियाव बिटिसि আছে सरकार बिटिसि থাকিব एरिया तो हे बिटिआर बिटिआर तो सरकार নহয় सरकार बिटिसि আছে होनलायलायदों ससियेल मिडियायाव नोंथाङा नुदोंना नुवाखै दुनियानि मानसिया नुजोब्बाय दा बेफोर नोंथांमोननि क्वालिटिखौ फोरमायो दाबो बे ट्रेन्सफर्मिं बड'लेण्ड लेखायाव साइडआव बिटिआर गप लिरलायबावदों नोंसोर लासिं सिं आरो फैगौ 125 एमेन्डमेन्टआवबो बिटिआर गप जाया जोंहा फोथायनाय दं बिटिआर गप जाया बिटिसिआ गपआ बिटिसिआनो थागोन बेखायनो हाग्रामा महिलारि सारनि जानानै आंनो नोंथांनो माबाखौ रिप्लाइखौ होबाय आरो नोंथाङा आंजों काउन्टार होबावनोबा होबाव I on behalf of our honorable ex-chief of the BTC Hagrama Mohilari do reply today to you for your yesterday's portal news statement Mr. Ranjit Basumatari आरो नोंथाङा if you want to argue in English with me you come forward I welcome you I will be debating with you in English Thank you बेखौनो आङो बुंबाय